बयनिसिमबो गोसो गोरबोनि मोजां मोननाय आरो साबायखर बावहरग्रोबाय। फुजा बोथोरनि गाहाम हामलायनाय हरबाय। मुंख्लं महेश्वर मुसाहारिनो गोरबोनिफ्राय बिथांनि थैनाय सानाव बारसे बिबार बावहरबाय। बोथोरा सान्दुं गोसा, गोलाव बाथ्रा खोनासंनायनि थासारि गैया, गसंनानै थाबाय थानायनिबो थासारि गैया। उननि समाव थासारिखौ नायनानै गणतान्त्रिक राहाजों बर'फोरनो जे बिनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो जौगाहोनानै गेरेमसा हारि जे दानांगौ, बिनि लामाया गावनि आथिङाव गावनो गसंनाय आरो गावनो गाव खुंथाय, गावखौनो गाव खुंनाय, बेखौ दिनैबो नांगौ। दा बेनिखायनो उननि समाव गणतान्त्रिक राहाजों हयथ' बे आद्रा थानाय खामानिखौ मावफुंलांगोन, बियो समा थिनगोन जोंखौ। दा बै समा फैनायनि आगोल दिनै जोंहा माखासे हाबाफारि दं बा खामानि मावनानै लानो गोनां दं। मानोना मोनसे हारिखौ गेरेमसा हारि खालामनोब्ला खालिबोल' सेपारेट स्टेटआनो जाजोबनाय नङा। सेपारेट स्टेट मोनबानो मोनसे हारिया जुदि गेरेमसा हारि जायोब्ला दिनै जायफोरा सेपारेट स्टेट दङ बिसोरो गेरेमसा हारि जाजोबसिगौमोन। दा बेनिखायनो सेपारेट स्टेट थाबानो जे गेरेमसा हारि जे आरोबाव माखासे बिथिङाव खामानि मावबावनो गोनां दं। जेरै सोलोंथाइया 100% जानांगोन। जोंनि सोलोंथाइया दासिम 100% जानो हायाखै। एबसुनि सेन्सास बायदियै हयथ' दासिम 40%आवनो थानानै दं। बेबो लिरनो आरो फरायनो रोंनायखौ लानानैसो। दा जों गोजौ सोलोंथाइ लानो हायाखै। गोजौ सोलोंथाइया जोंनि थाखाय थोजासे जायाखै। बे बिथिङाव आरोबाव खामानि मावनो, आरोबाव जौगाबावनायनि जोबोद गोनांथि दङ। समाज बिथिंखौ नायदो, एसे आगोलाव बुंबाय, जाय दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ बा सरखारि प्रखाखनखौबो आखायाव लाफानानै जे फुजा मेलायाव जौ जुवा होनो मोना, समाज बेरेखा खेलाफोरखौ होनो मोना थांखि लादों, बादा होदों। दिनैबो फुजा नायनो थांनानै बबेबा पिकनिक स्पटआव थांनानै ड्राग्स जानानै स्पिड बाइक सालायनानै अबथिरा थैनाय, एक्सिडेन्ट जानाय, नोरजिया जानाय जोंनि गेजेराव गोबां इयुन जोलैफोर दं। थैयाबाबो, गोथाङै थायोबाबो सासे ड्राग्स एडिक्ट फरायसाया बियो मा खामानि मावगोन? बियो जुदि फरायनो हायाबा, क्वालिटि सोलोंथाइ लानो हायाबा, गावनि केरियारखौ दाना लानो हायाबा, गावनि आथिङाव गावनो गसंना थानो हायाबा, बे जिउल' थानानै मा जानो? ड्राग्स एडिक्ट जानानै। दा बेनिखायनो ड्राग्सफोरखौ गारनानै निसानिफ्राय गोजानाव थानानै फरायनायाव गोसो होनांगोन। फरायनायाव गोसो होनांगोन होननाय लोगो लोगोनो बेवहाय क्वालिटिनि बाथ्रा फैगोन। दा बेनिखायनो बुंदों जे समाज बेरेखा खामानिफोरनिफ्राय गोजानाव था। खिन्थु समाजनि बेरेखा खामानिफ्रा दिनैबो जागासिनो दं। जोंनि रांखान्थि अबस्थाखौ नाय। एमइ स्कुलाव आंनि बिसिया खामानि मावो। जों सानैजों बाथ्रा रायलायो। बिथाङा आंनो खिन्थादों जे सासे गथ'आ जुथा मोनैनि स्कुलाव फैयाखै। बिमा बिफाया जुथा बायनो हायाखै। दा जुथा मोनैनिनो स्कुलाव फैनो हायाबा बिनि फरायनाय जिउआ इयुनाव मा जागोन? सासे गथ'आ बहाबा दुखु मोननानै आथिं नामाया बौदों, सुथेनानै बेखौ ट्रिटमेन्ट होनांगौ, खाथिनि फार्मासि नङाबा हस्पिटालाव लांनांगौ, फैसा गैया होननानै बेखौ लांनो हायाखै। दा मा आफा नोंथांमोन, अनजालु फरायसा फंबाय बिनानावमोन, जोंनि न'खराव दाबो फिसा गाराय फाहामनो फैसा गैया। जोंनि न'खराव दाबो गावनि फरायबाय थानाय फिसानो जुथा बायनो फैसा गैया होनबा जोंनि रांखान्थिया बबे अबस्थायाव दं? नाथाय नीता आम्बानिया 1 लाख थाखानि साहा खापसे लोङो। सानसे मुकेश आम्बानी मोना 12 लाख थाखा खरस खालायो। जों नाथाय 100 थाखानि 200 थाखानि आथिं बौनायखौ फाहामनो जों फैसा खामायनो हायाखै। फिसाजो फिसालानो जुथा जरासे बायना होनो थाखाय जों फैसा खामायनो हायाखै। दा होनबा बयबो गाव गाव सिन्था खालाम जे जोंनि इक'नमिकआ बबे अबस्थायाव दङ, जोंनि रांखान्थिया बबे अबस्थायाव दङ। बेनिखायनो दिनै टटेल रिभलिउसननि बाथ्रा बुंदों, आबुं जांख्रिथायनि बाथ्रा बुंदों। साख्रिखौ बयबो मोनजोबनाय नङा, साख्रियावला जाजोबनाय नङा। दा होनबा माबा नङा माबा मोनसे खामानि मावनांगोन।
बै माबा नङा माबा मोनसे खामानि मावनांगोन नाथाय साइन्टिफिकेलि जानांगोन आरो बेयो स्किल ट्रेनिं लानायनि गेजेरजों जानांगोन ब्लाइन्ड गोदो गोदायनि बायदि ट्रेडिशनेल गायदों जाबा जाबाय जायाबा गैया अमा फिदों देरबा देरबाय देराबा गैया ना फिदों देरबा देरबाय देराबा गैया बेनि जेबो ट्रेनिं गैया बेनि जेबो स्किल गैया थ' बिदिजों नङा सास्टेनेबल होनदों गोजोर नों अमा फिदोंबा बेजोंनो थांनानै थानो हानाय नों ना फिदों